दिनैहाय दुलाराय बुहुमावनो गासिबो जाथि गासिबो माहारिनि गासिबो रावारि मानसिफ्रा प्रभु जिशु ख्रीष्टनि जोनोम सानखौ फालिदों। 26 जानुवारि दिनैनि फुंबिलियाव 2000 बोसोरनि आगोल जायखौ जों इसोर होननानै मानियो, जोंनि बासायगिरि होननानै मानियो, प्रभु जिशु ख्रीष्टआ जोनोम लादोंमोन। बे जोनोम लानायखौ फालिनो थाखाय जों दिनै बयबो सारा पृथ्वीयाव बे जोनोम सानखौ फालिदों। जोंबो बेवहाय क'क्राझार टाउन बाप्टिस्ट कमिटिया बा बाप्टिस्ट चार्चआ बे जोनोम सानखौ फालिदों। मैया मोनाबिलिनिफ्राय रंजा बाजा फालिगासिनो दं आरो दिनै फालिगोन, दा बेलासिम फालिगोन। आरो बेवहाय दिनै बे प्रभु जिशु ख्रीष्टनि जोनोम साननि लोगो लोगो आङो सारा पृथ्वीनि सुबुं माहारिनो मोनसे बुंथिनो लुबैयो जे प्रभु जिशु ख्रीष्टआ सासे खृष्टान मानसि बा खृष्टानफोरखौल' बासायनो फैयाखै। प्रभु जिशुआ सारा पृथ्वीयाव जायफोर पापआव गोदोनानै दंमोन, जायफोर इसोरखौ मिथियामोन, जायफोर दुखु जारलाजों गफबनानै दंमोन, जायफोर बिपद आफदाव दंमोन, बे गासैखौ बासायनो थाखाय गावनि जिउखौ दान होफैदों आरो संसाराव गावनि जिउजों गावनि थैखौ बाहाय कालभारि क्रुसाव फसरनानै संसारनि गासिबो दाय गोरोन्थि पापफोरखौ बे बानस'नानै लानानै जोंनि थाखाय दुखु सैफैदों। दा ओंखायनो जोङो बिनि जोनोम सानाव बयबो संसारनि मानसिफ्रा दिनै खृष्टानल' नङा, सारा पृथ्वीयाव गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो बे फोरबोनि जोनोम सान ख्रिस्टमासखौ फालियो। जों बेवहाय फालिदों आरो दिनै जोङो बे फालिनायनि गेजेरजों बयबो रायजो राजाखौ खावलायनो लुबैयो दे बे जिशु ख्रीष्टनि जोनोम साना गोजोन, सान्थि, रंजानाय आरो दुखुनिफ्राय बारग'नाय, पापनिफ्राय बारग'नायनि थाखाय बे जिहेथु जोनोम जाफैदों। नंखायनो आङो सारा पृथ्वीयाव जेसेबांफोर जे धोरोमनि मानसिया माने गावबा गाव फोथायनायाव थानानै जाहाथे बयबो खौसेयैनो बे जोनोम सानखौ फालियो आरो बे जोनोम सानखौ फालिनायाव गाव बेक्तिगत फिजिकेलि सहाय खालामनो हाब्लाबो जायखि मरेलि सहाय खालामो, मरेलि हेल्प खालामो, बेखौ खावलायो। जाहाथे जोंनि गेजेराव बर'दिननि गेजेरजों गोजोननाय, सान्थि, रंजानाय फैदों बयबो आरो जोंनि बर' जाथिनि गेजेराव बा जोंनि बड'लेण्डनि गेजेराव जाहाथे बयबो हारि माहारिया बे बर'दिननि गेजेरजों बयनिबो जिउआव, बयनिबो न'खराव, बयनिबो समाजाव, बयनिबो हारिनि गेजेराव गोजोननाय फैथों, रंजानाय फैथों आं बेखौ खावलायो। जों दिनैहाय मैया हराव गिर्जा खालामबाय, हरसेमानि नेबाय बेनि जोनोम सानखौ आरो दिनैहाय जोंहा बेवहाय मेन चार्च जागोन, बेनि उनाव फिस जानाय लोंनाय जागोन आरो बेनि उनाव मोनाबिलियाव मोनसे सार्भिस जाबावगोन, बेनिफ्राय दिनै बेवहाय जोबगोन। बे जोनोम सान फालिनायजों लोगोसे जोंहा बेवहाय स्पर्ट्स जागोन, बयबो महिलाफोरनि थाखाय, गथ'फोरनि थाखाय स्पर्ट्स जागोन आरो बे प्रग्राम जों लानाय जादों। दिनैनि साना जिशु ख्रीष्टनि जोनोमनि सान। बे समाव आङो सिगाङावनो नोंथांमोननि चेनेलखौ बरायदों आरो नाजावना लादों। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो दिनैहाय बेबायदि फंनैसो जिशु ख्रीष्टनि जोनोमनि बाथ्राखौ बुंनो मोननायनि थाखाय। जिशु ख्रीष्टआ 2000 बोसोरनि सिगां जों गासै मानसि जाथिनि थाखाय बियो जोनोम जादोंमोन आरो बियो जोंनि गासै पापफोरखौ सुस्रानानै जोंखौ बेबायदि मुक्ति होनो थाखाय बियो फैदोंमोन। दा बिनिखायनो जोङो दिनैनि बे सानाव बे जिशु ख्रीष्टखौ आरो इसोरजों हरजानाय सासेल' फिसालाखौ जोङो फोथायनानै बेबायदि जोङो गाजा गोमजायै रंजायो, जेरै जोङो गुबुन बोसोराव खालामोमोन। आरो बिनि गेजेरजोंनो आं मोनसे खावलायनो गोसो जादों गासै आसामबासि, जोंनि बड'लेण्डनि गासै फिसाफोर आरो गासै भारतनि मानसिफोरखौ आङो बे समाव उइस खालामनो गोसो जादों बर'दिननि मुङाव आरो मेरि ख्रिस्टमासनि मुङाव। मानो होनोबा बे जिशु ख्रीष्टआ जों गासै सुबुं हारिखौ बायख'नो थाखाय बियो फैदोंमोन। बेखौ जोङो फोथायनानै दिनै बेबायदि जोङो बिनि मुङाव रंजादों आरो बेबायदिनो जों गाजा गोमजा जोंनि बे गिर्जाखौ खालामनो थाखाय थांगासिनो दङ। एक्सुवेलि जोंहा बर'दिनाव बेबायदि गुबुन गुबुन एक्टिभिटिसफोर थाया, जोङो बेखौ गुबुन गुबुन समाव खालामो आरो गोदान बोसोरावबो जों बेखौ खालामनाय जायो। दा दिनैहाय जोङो मैयानिफ्राय लानानै मैया मोनाबिलिनिफ्राय जोङो बेबायदि गिर्जा खालामदों आरो बेवहाय गोबां फोथायग्राफ्रा फैनानै जोंजों लोगोसे इसोरनि रावखौ सोलोंदों आरो दिनैबो जोंहा बेबायदि प्रग्राम दङ। दा जोङो नैबे फार्स्ट सेसन आरो बिनि उनाव जोंहा मोनसे सेसन दंबावो। बेबायदिनो जोङो जिसुनि जोनोमनि खौरांफोरखौ सावरायनाय जायो आरो जोंनि फोथायग्राफोरनि गेजेराव बेबायदि खौसेथि, अनलायनाय बेबायदि जोङो बिलाइनो बेजों हास्थायो।